हेलो लोगोफोर DID लेटेस्ट मास्टार सीजन 5 नि मोसानाय बादायलायनायाव सोर देरहाखो गोबां रायजो राजायानो कन्फ्यूज आंबो कन्फ्यूज जादों दासिमबो डिक्लेयार मिथिया जोङो क्लियारै मिथिगोन माब्ला जोङो गाबोननि समावसो क्लियारै मिथिनो हागोन दा गोबां कन्फ्यूज नोंथाङा इउट्युबफ्रावबो सार्च खालामनानै नाय गोबां कन्फ्यूज बाथ्रा बुंनाय बेयाव बुंनाय बायदिलाथ' फार्स्ट देरहानाया गुबुन सासेयासो नबजित नार्जारिया नङा नोंथांमोनाबो गोबां कन्फ्यूज जानो हागौ थार्डनावसो देरहादों नामा आं बेफोरबायदि कन्फ्यूज मोननानै दङ आरोखि दासिमबो गोबां भिडिअ नायबाय भिडिअ नायब्लाबो उइनारल' होननानैहाय खोन्थायो नाथाय बबे नाम्बाराव देरहासार जाखो गोबां कन्फ्यूज फार्स्ट खोन्थादों सासे सेकेन्ड खोन्थादों सासे ओमफ्राय नबजित नार्जारिखौ थार्ड ना माखौ जेबो बुंनाय जायाखै बिनिखायनो गोबां कन्फ्यूज नबजित नार्जारिया फार्स्ट मोनाखिसै नामा गोबां कन्फ्यूज दा देरहाबायथ' होननानै मिथिबाय नाथाय नाम्बार 1 मोनखोना मोनदिया बेसो आरो सोंथिया माने कन्फ्यूजआ आंथ' लुबैदोंमोन बिथांखौहाय नाम्बार 1 आव देरहाजानो नाथाय हनै माखासेया ब्लेकमेल खालामबायना दाख्लै नोंथांमोना नुखादों प्रतिदिन टाइम निउसावहाय फेसबुक पेजावहाय मा गुबुन मोसाखावरिनि नाम्बार होनानैहाय नबजितनि नाम होनानै भट बिनाया नोंथांमोना नुखाबाय आं स्क्रिनाव खनसे देखायबावनो गोसो जायो आं नुनानै ओरैबायदि जोंदों बे खामानि मावनायखौ नुनानैहाय मानो मालायनि नामावहाय बेफोरबायदि गुबुन नाम्बार होस्लायनानै भट बियो मालायनि नामावलाय बेथ' जोबोद गोरोन्थि जादों बे नाम्बार 1 आव देरहाहैदोंब्लाबो बिनि नामैसो देरहादों जानो हागौ बेखौ साननानै ला रायजो राजाफ्रा नबजित नार्जारियाथ' देरहानाया रोखा जाबाय लोगोफोर नाथाय बिथाङा नाम्बार 1 आव मोनखोना मोनदिया बेसो जोंनि गोसोआवहाय गोबां कन्फ्यूज दा जोङो जेबो बुंनो हाया नाम्बार 1 नंगौना नङा दा फार्स्ट सेकेन्ड सानैखौ खिथानाय जादों ओमफ्राय नबजित नार्जारिनि बागै खोन्थायाखै आरो नाम्बार 1 उइनार जागोन ना नाम्बार 2 उइनार जागोन ना नाम्बार 3 उइनार जागोन आं बेखौ जेबो मिथिथ'ला दा नोंथांमोना गाबोननि समखौ नेनानै थादो बयबो आरो बेजों लोगोसे आङो दाख्लै मोनसे इयुथ प्रग्रामाव थांदोंमोन बेवहाय आङो गोबां भिडिअ खेबनाय जादोंमोन नाथाय आङो बे भिडिअखौहाय नैबे चेनेलाव हगारनाय जायाखै बै गुबुन मोनसे चेनेलाव हगारनाय जादों नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायफिननो गोसो जादों आरो खोनासंफिननो गोसो जादों डिसक्रिपसनाव थांनानैहाय चेक खालामहैनो हागोन आरो मोजां मोनोब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै फै माने आं बेखौहाय जीटी काथलिकआव होनाय जादों बे भिडिअखौहाय दा बेखिनियानो लोगोफोर आङो समबो मोनाखैमोन गोबांनो दाखाल हाखु दाखु आपल'ड होनानै दोनबाय ओमफ्राय माखासेया दासिमबो पाब्लिक होनो मोनाखै ओरैनो दङ आनपाब्लिकआवनो दङ बेनिखायनो आङो बेखौहाय लास्टआव खिन्थाखानाय जाबाय जायफ्रा नायनो गोसो जादों थांनानैहाय नायहैब्लानो जाबाय गोजोन्थों बयनिसिमबो आरो नबजित नार्जारिनिखौ नेनानै थादो गाबोननि दिनखौ जै बर' हारिनि